माथो दिनै आथिंखौ सानाय मोनाखै हामना थाबाय खोनार' आथिङा दिनै मैया मुलिखौ गरनै जाखादोना बेनिखायनो हामबाय खोना सोरांबाय माथो मोस्रोमनि आथिं सानायाबा दिनै हामदोना हामाखै हा माथो मानसिया सारि मोनना दंखायो नोंनिसायसो सिगां सारि मोनदों आं दिनै ओमफ्राय आथिं सानाया बोरै दिनै हामबायना हामाखैसो हामनाय मोनदों माथो दिनै नंमारगौ नंगौ नै बिदानोबो दे हामबायबालाय मोजाङानो जाबाय दे आब' दिनै माइरंखौ लायनो थांनो हागोन खोनादों आङो हामारगोन आरो हागोनथ' आरो आथिं सानायानो गैलाबा दसे थाना थांनोथ' दानो थांथार' दा बेलासे थांगोन दा सिथ्ला लामा सिबनोसै ओंखाम संनोसै जानोसै दसे उनाव आरो मैखुनखौ फाननो थांसै ओमफ्राय फैनानै बनबो खननो थांनांगोन बनबो गैला बना जोब्बाय दे होमबा दायो बेलासे थांसिगोन दे आं आरो मैखुन फाननो थांनाय बाथ्राखौ बावनासो दङमोन थ' होनबालाय नङाबा गोबाव जागोन सिथ्ला लामाखौ सिबहैनोसै नोङो सिथ्ला लामाबो सिबनो हामारगोन आरो हालाया होनबा हागोन दे होनबालाय नोङो सिथ्ला लामाखौ सिबदो आङो दुगैनानै ओंखामखौ संनोसै थुदो होनबा सिखारदो नै सिखारनोसै दालिम दासा सोरो सोर हारसा हिन्जाव बुंनाय सिनाय हाया जागोन नों मानो बेनि फट' लाइक मारिनाय बुंनाय आं नोंनो बे हिन्जावखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनाय न' आं मिथिगौ हराखै जागोन नों जुदि हराखैबा मानो एक्सेप्ट खालामनाय दिन्थिदो आरो दे एक्सेप्ट खालामबायानो दे नोङो मानो लाइक मारिनांगौ आरो आं नोंखौ मालाबानो बुंखाना दोनखादोंमोन हिन्जाव मानसिनि फट' सिख्ला मानसिनि फट'आव मालाबाबो लाइक मारिनाङा होननानै आरो बिसोरो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाबो मालाबाबो एक्सेप्ट खालामनाङा होननानै मालाबानो बुंखाना दोनखादोंमोन आयो थेवब्लाबो नोङो फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामदों आरो हरदोंबो आरोथ' आरो लाइकबो मारिबावदोलै बिबो हाखा हिन्जावनियाव लाजिया नोङो हिन्जाव मानसिखौ लाइक मारिनो नोङो दिननिफ्राय फेसबुक नायनो मोना फेसबुकखौ आनइनस्टल खालामगोन ना खालामा बुंनाय जल्दि खालाम होनदों जल्दि आया दाननासो होबाय फनखौनो मा इसिबां निथा मानसिलै खिथानि दालिम दासों रायज्लायबायसो थायो खोना फेसबुकआव नङाबा ओरैनो बेनि फट'आ लाइक मारिगौमोन ना बियो लाजिथाराबो खोना हुवा गोनां हिन्जावजोंनो रायज्लायबाय थानो बारा जि खोलो खोलो गुसु बारखादों आयै थान्दा पुटुकुटसो माथो मा एसेबां कालभार जिङावनो जबाय थादों नोंलाय बोरैबा फिस्लायफ्लांगोलै स्लदनो गोलैथोलै बाल थैबासो मोजां मोनसिगोन आं आंखौ आया मानोसि आंदिसो जाबाय नामायलाय नोंलाय टेनसनलै गायदे मारमा टेनसन मानिथ' एसेबां टेनसनलै थैनो ओंखारलायनाय गोसथोनायनि बेफोरखौनो एसेबां टेनसन लायो सोरबा लाया सानोलै गायदे टेनसनफोरखौ थेवब्लाबो माबा खर' माथायाव रेडिमेड फैना थाफैखायो मा रेडिमेड टेनसनलै बेलाय खोनाफेरा दिनैसो खोनाबाय आं नोंनि खुगानिफ्राय मिनिनो फैदों हालेलेनो गावहा गोसोनाय गैयाथ' गोसोनाय थाबासो मोनसिगौमोन गोसोनायनि जालायादि बेसेबां जाला मा जाला बेलाय मा जालाखौबो मोनथिया नामा नोङो जाला माने आलुनाय होमबा गोसथोबा आलुनाय मोनो नामा आयु दिनैसो खोनाफेरबाय आङो बेनिखायनो आंनि बायदि बिन्दास जानांगौलै पुटुकु आंखौनो नाय खथ' बिन्दास आंहा लाइफआव एसे बिन्दासै थानांगौब्रा खालि टेनसन दुखु बिदिबालाय मा जानोसै ओइ साननैसो जिउखौनोसो माखौबासो एसेबां टेनसन लागो दे लाया आङो इसलिए पुटुकु बिनानाव तुम्हारा टेंशन छोड़ो और मेरे जैसा बिंदास रहो खादोलाय थांसै आंहा गायदेगि जन्दगि मेसिर खाना पिना उन्दुबाय गरना और खिबाय गरनाहाय जन्दगि हो तो गायदे जैसा जमाना आं सिख्ला देलायलाय जाथारबाय ओइ
होनबासो मोनसिगोन दा मालायखौ खुगा हाजि हाजि मिनिनो फैदों साला ओंखामा मोनबाय र' आलु भाजाया मोनबानो जासिगोन दिनैबा मैखुना पिके थांदोंना थाङाखै अबाव थाङा जानोलै थांखायो मैखुना एसे गोबाव जाबाय दिनैबो जानाय थावाबो जोब्बाय दिनैनिफ्राय जानाय थावल' नङा आलुआबो जोब्बाय दिनै आलुआ मोनसिगोन र' बा ओंखामा मोनबायानो नामालै मोनबायथ' र' ओंखामा नै आलु भाजायाबो मोनसिगोन बा दिनैलाय एसेबां थाबैनो संखांबायना संखांबायथ' नोङो ओंखामखौ संनो हामारदों आरो बा होमबा नोंनि आथिङा हामबायथ' र' आंनिखौ बाद हो आब' दिनैलाय मैखुना पिके थांजोबना थांजोबाखै थांदो मानो थाङा जानो मैखुनखौ मार मोजां मोनखायोलै मानसिफोरा बेनिखायनो थांखायो थोआसैसो आंनिया दिनै मैखुना मैखुनालाय दंबावोना गैला आब' इसेल'सै ओमफ्राय दिनैलाय बेसेबां मोनदो फैसाखौ 400 रां मोनदो मोनसाबदो दे दिनैबो माबा आब' जानाय थावबो जोब्बाय दिनै आलुबो जोब्बाय लाबोदोंना लाबोआखै लाबोजोबदो दे एसे मिलायनानै हामबाय दे होनबा थां आब' आथिं आखाइ सुहैदो ओंखाम खुरनोसै आङो नोंबो उखैबोबाय खोना एसेबां गोजान लामा थाबायनानै थाङो नोङो खम मेंखायोना मेङो मेंनायालाय आब' नोङो मा सानसेबो साहा लोंना फैया नामा ओहो लोङा मानो लोङा लोंनांगौ बाराद्राय मेंनाय मोनबा उखैनाय मोनबा साहा लोंनांगौ फैसा गैयाबा बेलेग बाथ्रा दोननाय फैसा थाबा लोंनांगौ माखौथ' साहा लोंबाय थानोलै आथिं आखाइ सुहैनोसै र' ओंखाम जानोसै ओंखाम जाखांनानै दसे जिरायनानै माइरंखौ लायहैनोसै जागोन दे नै नोंनिया आलु भाजानि अरानो गैला खोमोरजोब्बाय गोमोरजोबमारबायलै गोमोरबाबो जेबो नंलालै आब' मोनखाबाय आलुआ थांदो आखाइ आथिं सुहैदो थां जागोन दे होनबा ओंखामा खुरदो मा खालायनाया हामासिगोन आङो साननानैनो मोनला आङो जेथिंबो असान्थिल'थारसै बे बुहुम गंसेयाव आंनि बायदि दुखु गोनां मानसियानो गैया खोना आइ भगवान इसोर नोङो आंखौसो मोनदोंना दुखु होबाय थानो आइलाय आफालाय आं दा मा खालामबावनो आंखौ रावबो सैया न'नि मानसिफ्राबो सैया फाक्ला बालुन्दायाबो सैया आंखौ नुदोंना इसोर आंखौ थाख्लायाबो थगायगासिनो हिनजावखौनो होखारहरनो हायाखै 20 बोसोरनि बालाय लांसिगोन दाहालागै लांनो हाला आंखौ थाख्ला बालुन्दाया अमा बुन्दाया साला आंनि जिउआ थेर बेथेर जालांजोब्बाय न'आवबो रावबो सैया रावबो दखनाबो बायना होआ गस्लाबो बायना होआ गोसथोनायाबो बायना होआ सुवालकुसिफोरावसो जि दाहैनो थाहैनोसै खोनालै बाला नङाबा जानाय नंला जिर' जाना थानांसिगोन नोङो रांखावरि नङाबा जेबोखौनो मोजाङै मोनजानाय नंला आरो दखना गोदानबो मोननाय नङा नङाब्ला बै आग्लानि मनालिसा दखना बिदन दखना बेफोरखौ गानैनो बुरिना थैलायलांगोन आङो गैया उफाय गैला सुवालकुसिफोरावनो जि दाहैनो थानांसिगोनलाय आइलाय आफालाय गैला बै अमा बुन्दाया बालन्दा थाख्लाया आंखौ लांनो हाखानो नंखाया आंखौसो प्लेनिं बानायनो होबावलै बालन्दाया साला सुवाख्लाया मोनसे डेन्जार खाट्रा आइडिया मोनदों र'
노아우 당나래 아이디어코 타클라 발론다는 퀸타이니슬라이 로걸 주디 앙을 타클라 발론다니 흰자고 흑칼호는 하야나 앙이 뭉아브 랑카우리 노아 에바르 랑카우리아 타클라 발론다니 흰자우자 할시근 에이 타클라니 흰자우자 브리살라 닝이살라 토플라 토플리 벤나든 카데 까론 넨투 랑카우리아 흑칼호 시겐 랑카우리 시안네 랑카우리